रंजालि बैसागु फोरबोनि गोजोन आरो गाहाम हामलायथिखौ बड'लेण्ड ओनसोलनि गासैबो रायजो राजाफोरनिसिम आङो जासिहरनाय जाबाय। गोलाव सम दुलाराय बर' फरायसा आफाद बायदि माहारियारि आफादाव खामानि मावनानै थांनाय 12 बोसोराव गोबां बेबायदि समाजनि माहारिनि जेंना जेंसिफोर बा एजेन्डा बायदिफोरजों लोब्बा लाखिनानै दिनै सोरखिबोबाय आरो खुब गोसो खुसियै दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आङो बिदाय लाखांनायनि उनाव आथिखाल बड'लेण्ड ओनसोलखौ थांनाय सिगां समनिफ्राय आथिखालनि जे थासारि बेजों रुजुनानै नायोब्ला राजनिति बिथिं गुबुन गुबुन बिथिं बा मोनफ्रोमबो बिथिङावनो गोबां सोलायनायखौ नुनो मोनदों आरो आथिखालनि UPPL राजखान्थि हान्जानि आफादगिरि आरो बड'लेण्ड हायुङारि गौथुम सरकारनि मानगोनां आफादगिरि प्रमद बर' सारनि दैदेननायाव दिनै समग्र ओनसोलाव गोजोन थासारि फैनाय लोगो लोगो बेवहाय जौगानाय दावगानाय फारफ्रोमबो बिथिङाव माने आवगायनायखौ जोङो बयबो नुनो मोनदों। दा बेखायनो आंबो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जिहेतु बारग'खांनायखाय बा आरोबाव राजनिति बिथिङै बे बिथिङावनो खामानि मावनो हायो नामा बेबायदि गोदान साननाय गोदान मिजिंजों दिनै जोंनि 30 नं सानजा क'क्राझार LAC नि मानगोनां MLA लरेन्स इस्लारि सारनि नुजाथिनायाव बिथांनि अननायाव UPPL हान्जायावहाय जयेन जाफैदों। दा बे जयेन जाखांनायनि उनाव आङो आंनि साइडनिफ्राय गोलाव सम बेबायदि खामानि मावनायनि उनाव जे मोनसे मोन्दांथि आरो जोंनि राजनिति थासारिखौ नायनानै आङो मोनसे बाथ्राखौ बुंनो लुबैदों जे जोङो BSc खौ दोनथ'नानै BTC निफ्राय लायोब्ला दासिमाव जोङो फ्राय 20-22 बोसोर जाबाय। बे 20-22 बोसोरनि जे जोंनि बर'फोरनि जे राजनितिक दावबायनाय बेनिफ्राय जोंहा जेखिनि जोङो मोननो हादों जेखिनि जोङो खोमानो हादों जाथि हिसाबैनो जा जों ओनसोल हिसाबैनो जा बेखौ दिनै जों हिसाब खिथाब खालामनायनि मोनसे सम फैदों आरो बेवहाय हिसाब खिथाब खालामनानै जोंहा जेखिनि मोनसे लेकिं थाबोदों गोरोन्थि थाबोदों बेखौ जोङो सुद्रायथारनांगोन। जेरै जे मोनसे थासारियाव दंफैयो जे मोनसे अबस्थायाव दंफैयो जोंनि जे BTC नि बेबस्था एबा बर'फोरनि जे राजनितिक माने मोन्थाय बेखौ जोङो सोरनिफ्रायबा अनसुंथायाव बा सोरनिफ्रायबा जोङो बेबायदि आरामै मोनाखै। बेवहाय जोङो बयबो मिथिगौ जोंनि जाथिनि गोबां जोहोलाव जोहोलावफोरनि बिखानि थै गोलोमदै आरो रायजो राजाफोरनि नाजासोमनाय सोमावसारनायनि गेजेरजों जों बेबायदि मोनसे बेबस्थाखौ मोनदों। दा जोङो जे थासारिखौ नुदों जे जोंनि गेजेराव गावस्रा गुस्रा जानायनि थाखाय एबा मोननै मोनथाम बेबायदि दोलो जानायनि थाखाय दिनै सोरबा थार्ड पार्टि फर्थ पार्टि बेबायदि नैथि थामथि गोहोआ बे जोंनि जे BTC नि जे गोहो बेखौहाय बिथांमोनहा सेख'नायनि बा बेखौ नोजोर होनायाव जोङो नुनो मोनबाय थादों। बेबायदि समाव बेबायदि थासारियाव जोंबायदि लाइमोन जायफोरा दिनैहाय एसेबाबो साननो हानाय बुजिनो हानाय जाबाय जोङो बयबो साखाफारा जानांगोन आरो बयबो ओंखारबोनांगोन। बेनो मोनसे राइट टाइम, बेनो मोनसे थि सम। जोङो खौसेनि थाखाय बयबो नाजानाय बियो थानांगोन आरो बेबायदि जानो हायाब्लाबो मथ'दि गोहोआवनो बा जोंनि राजनितिक ओनसोलारि राजनितिकनि पार्टिनि गेजेरावनो जाहाथे जोंखौ खुंनायनि जे मोन्थाय एबा जोंखौ सामलायनायनि जे मोन्थाय बे जिनिसा थायो। बेबो मोनसे जोङो खोब नोजोर होथावना बाथ्रा आरो बेनिफ्राय फैबाय थानाय समाव जोङो गोबां बेबायदि खामानि मावनांगौ दङ। थांनाय समफोराव जोङो जेरैबायदि नुदों जोंनिया राजनितिक गोहोजोंसो जोङो जोंनि जाथिखौ दैदेननायखौ नुनो मोनदों। दा ओंखायनो फैबाय थानाय समाव जोङो जोंनि माहारियारि जे गोहो बा जोंनि माहारियारि साननाय हनाय बेजों जोङो राजनितिखौ दैदेननायनि थाखाय जोंहा खामानि मावनांगौ दङ। खारन फैबाय थानाय समाव जोंनि 2026 मायथाइनि उनाव एसेमब्लि सेगमेन्टनि गोदान डिलिमिटेसन जागोन। आरोबाव थांनाय 2020 मायथाइयाव जालांनाय BTR जे गोजोन गोरोबथा बेनि मोनसे क्लज बादियै आथिखालनि BTC नि जे BTC LA जेखिनि माने सेगमेन्ट दङ बियो बारायनानै बा मोनसे गोदान बेबायदि मोनसे डिलिमिटेसन जागोन। दा बैबायदि खामानिफोरखौ जोंनि ओनसोलारि बा
ओनसोलारि सेन्टिमेन्टजों जोनोम जानाय जों दोलोफोरा बेवहाय खुंथाय थायाब्ला बेखौ जोङो बबेहायबा थानानै सोरबा माने गोजौनि खामान गोनां हाइ खामान गोनां बेबायदिफोराव जोङो थानानै बेजोंनो जों मावनो हागोन सानोब्ला बे जोंनि थाखाय बेसेबांबा गेदेर गोरोन्थि जागोन। दा ओंखायनो जोङो बेफोरबायदि गासैबो जिनिसखौ नायनानै इयुननि जे नोजोरखौ नायनानै दिनै ओनसोलारि जे दोलो बेखौ गोख्रों खालामनांगौ आरो बेनि गेजेरावनो जोंनि जे खुंथाय एबा राजनितिक गोहोखौ दोननांगौ बेखिखौ आङो दिनैनि समाव खावलायहरदों। जे प्रमद बर' सार दैदेननाय जोंनि UPPL राजखान्थि दोलो अर्थात बड'लेण्ड हायुङारि गौथुम सरकारा थांनाय नैबे 4 खावसे बोसोराव गुबुन गुबुन बिथिङाव बा मोनफ्रोमबो बिथिङावनो जोङो हागौमानि नाजानानै बेवहाय प्रेक्टिकेलि खामानि मावनायखौ नुनो मोनदों। बेनि गेजेराव लाइमोनफोरनि थाखायबो एबा फरायसा फरायसुलिफोरखौ लानानैबो दिनै खोब बेबायदि सिरियासखौ नुदों, जायनि थाखाय दिनै मोनसेनि उनाव मोनसे बेबायदि मोनसे मिशन आरो भिजनजों जोङो खामानि मावबाय थानायखौ जोङो नुनो मोनदों। जों मिथिनायाव बड'लेण्ड ओनसोलाव थानाय जेसेबां मानि गुदि फरायसालि, गेजेर फरायसालि आप टु गोजौसिन फरायसालिसिमनि जाय फरायसालिफ्रा थांनाय 30-40 बोसोर सिगाङाव गायसनजानायमोन, बेवहाय खुनु माने रिपेयारिंनि खामानि बा फोसाबनायनि खामानिया जायाखैमोन। बैबायदि स्कुलफोरखौ दिनै फोसाबनायनिफ्राय लानानै बेवहाय फोरोंगिरि थिसननाय आरो आथिखालनि जे साइन्स एन्ड टेक्न'लजि जुग, बे जुगाव जोंनि फरायसा फरायसुलिफोरखौ साइन्स एन्ड टेक्न'लजिनि सायावबो गियान मोनहोनायनि थाखाय दिनै गुबुन गुबुन बेबायदिनो फरायसालिफोराव साइन्स बेबायदि लेब गायसननाय बेबायदिखौ जोङो नुनो मोनगासिनो दङ। आरो निस्सय जे सरकारा आरोबाव दंबावो 4-5 मास, बेखिनि समाव जोंनि नैबे बड'लेण्ड ओनसोलाव थानाय जे लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर जायफ्रा क्वालिफाइड, बिसोरनि थाखायबो सरकारि साख्रियाव थिसननायनि जे प्रक्रिया बियो सोलिबाय थानायखौ जोङो नुनो मोनदों। दा बेखायनो सिगां समनिख्रुइ रुजुनानै नायोब्ला आथिखालनि जे सरकार, सोलिबाय थानाय सरकार, बेबायदि फरायसा एबा लाइमोनफोरनि थाखाय गोबां खामानि मावनायखौ जोङो नुनो मोनदों। फैबाय थानाय समावबो जोङो आरोबाव बेनिफ्राय साबसिन हामसिन थांखिजों नोजोरजों खामानि मावनो हागोन बा खामानि मावगोन, बेखौ जों आसा खालामनो हायो। बेथ' पार्टिनि खोथा जाहैबाय। दा जायखिजाया माने जायखिजाया संगठनावनो जा बा बेबायदि आफादावनो जा बिबाना गिदिर बाथ्रा नङा। जायखिजाया बिबानखौ लाया मानो मोनफ्रोमबो बिबाना माने खामानि मावनो थाखायसो जायो, पजिशननि थाखाय जाया। आं सान्दों बियो UPPLनि बेलायावबो बेवहाय प्रेसिडेन्टनिफ्राय लानानै आप टु मेम्बारसिम गासैबो बिबाना पजिशननि थाखाय नङा, बियो खामानि मावनो थाखायसो जागोन। बेखायनो गोसो थायोब्ला, जाय इस्सा दङ माबा मोनसे खालामनो, माबा मोनसे मावनो थाखाय गावबागाव गोसोआनो गिबि रां होननाय बायदि नैबे पार्टिजों एडजास्ट जानानै खामानि मावनाय बेलायावबो बिबाना मेटार जानाय नङा, आङो बेखौ दा फोथायो। नोंथांजों लोगोसे गुबुन लाइमोनफोरा दासिमथ' गोबां माने लाइमोनफोर जायफोरा दिनै ग्रेजुवेसन जाबाय बा फरायनाय बिथिंनिफ्राय एसे थाथ'बाय, बेबायदि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर ओनसोलनि आरो गुबुन गुबुन ओनसोलनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा दिनै राजनितिकआव बा नैबे UPPL हान्जायावहाय, पार्टियावहाय फैनो थाखाय बिथांमोना जोबोद आग्रह जानायखौ फोरमायबाय थादों। जोङो निस्सय फैबाय थानाय समाव बिथांमोनखौ पार्टियाव लाबोनानै खामानि मावनायनि मोनसे स्कप एबा स्पेसखौ जोङो होनो थाखाय नाजागोन।